Hi लोगोफोर, welcome back to my YouTube channel. Angni Sanjanavlog channel फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। लोगोफोर दिनै जोंहा मादैनि हाबा दं आरो बेखौनो नोंसोरजों एसे शेयार खालामनो सानदों। नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि जायो जाहाय एसे देखायनो नाजानोसै। लामायाव जिरायना दङ। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओमफ्राय नै गेटनिफ्राय आं जागायलांनोसै भिडिअखौ। आलासिफोरा सफैथ'वाखैनो माने आं भिडिअखौ फुङाव लांदोंमोन नालाय। खैना जिरायग्रा ओमफ्राय नै हिन्जाव गोदाना बेनो आरो मादैया बेनो बारा मोजां नुवा खैना गोदाना लाजि नामा साइजा रायजो राजाफोर जाय जाय थाया जोंना खेंख्रा जादों खिन्थु फट' लानायनि फट' आया खोबथेना थाबाय ओमफ्राय नै हौवानि आलासिफोरबो मोनफैबाय फिसाफोरा नै जेवजा जावजाव आयौ फिसाफोरा जाला baby huladang Nè mấy đi anh xin một chút. Anh đã không giật lắm. Xin xin bằng xin được. Oमफ्राय नै ओंखाम जानायखौबो एसे देखायबाय भिडिअखौ आं बेखौ बेलेगसो लानो होदोंमोन भिडिअखौ मोजां लानो रोङाखै ओंखाम जागासिनो mana video ya kak? Kita usah tuh pak, itu pada tas berada dulu. Kita mau nanya pak, saya langsung kak. Di sana mana? Kita usah tuh pak nih. ओमफ्राय नै आं बेबी बामनिया जि किउट खामोन गोलोमो आयु जि मोजांखा ओमफ्राय मादैखौ दोनलांसिगोन आरो मादैखौ कार्बि आलंआवसो हरगोन हौवा गोदान न' कार्बि आलंआवसो नालाय बिराद गोजानमोन ओमफ्राय नै जों मोनफैबाय हौवा गोदाननि न' हरनि 12टा ना 1टायावसो मोनहैखादों जोङो ओमफ्राय न'आव फैफिननायावबो
11ता जाखादों जाबाय ना हाबा दानखांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दा माइनाव बरायबाय थादों ओमफ्राय भिडिअखौ मोजां खालामनो हायासै ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय स' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसिनोबा भिडिअ बांद्राय गोलाव जागोन स' थेंक इउ लोगोफोर भिडिअखौ जोबोद नायनायनि थाखाय बाय बाय